बेखौ हमनानै बेखौ हान्थु फरायनानै माने थुनानै गावदों बायदि मोनसे अनुमान खालामदों आरोखि खर'आव थुनानै गावदों बिनि खर'आ सेरलां मोरलां खाथिनिफ्राय गावनायनि बे माबा बेखौ तदन्त खालामनाय बेखौ मोनगोन बिसि गोजान रेन्जनिफ्राय गावा बेखौ मिथिखागोन दा बाथ्राया दुखुनांथावा बेनो जाबाय जे जोङो बेबायदि घटनाखौ जों आगोलावबो मोनदों जे प्रमद बर'नि समाव जे थांनाय बे गियानफुरावनो 2022आव हेमन्त नार्जारिखौ गावबाय एखे हमनानै गावदों बेखौ एखेबारे हमनानै गावबाय साइकेलजों थुख्रासे दंफां लाबोदोंमोन 500 थाखा फरेस्ट डिपार्टमेन्टनो होदों 500 थाखा फरेस्ट डिपार्टमेन्टनो होनानै बे दंफांखौ लाना फैदों बुरजाफोराव लाना फैदों खिन्थु लामायाव बेखौ सोरांसि सोरांसि सासे इयुनजोनि मानसिया आनअथराइज भाबै बेबायदिनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि सिलाइखौ लानानै राइफलजों गावहैबाय खर' माने थुनानै बेसेबां अननाय बे बेसेबां इलिगेल बे बेसेबां इनजास्टिस बियो सोर हुकुम होदों बेनोलाय दा मा जाखो माने बिसारा माबा बिसार मोनदों बिसारथ' मोनाखिसै दा थंफां सिखाव थंफां खावग्रा होननानै नैबेखौ माने दाय होनानै फोजोबबाय दा दिनै फेमिलिया मा अबस्थायाव दं सोरबा खबर लादों बर'नि बे दानि बिटिसिनि जेनाखि नेताफोर खबर लादों जेबोथ' खबर लायाखै बिनि फिसाफ्रा बोरै थांनानै दं मा अबस्थायाव दं खबर लादों बेखौ सिखाव साजायनानै बेखौ ओरैबायदि गाज्रि मोनसे माने माबाजों भिक्टिम खालामनो नागिरबाय दा बिसोर दायानो जेबो गैया आइ वाइनि न' पिअमाइनि न' लुनो थांदों थंफां थुख्रा लादों दिनै गावथारजाबाय आइनाव बिदि दं आरो बे माबाबो गावथारबाय बे थाख्लाय दैयाव थांनानै बे माबाखौ सासे बर' मानसि बेबो हाबा जा बेबो बारा गोबाव जायाखै फिसा दं लेखा फरायफुनाय गथ' दङ बेखौबो गावथारबाय थांनानै गावथारदों बेखौ हमनानै दोनदों गोबावनो फरेस्ट डिपार्टमेन्ट अफिसाव आरो बेखौ लानानै थानानै गावथारदों बेसेबां अननाय बियो आइनाव बेबायदि दं नामा गावथारनो हानायनि आइनाव मा दं फालाय माबा दाय जादोंब्ला माबा मोनसे भुल जादोंब्ला हमनानै साजा हो जोंहा बेयाव बुंनांगौ बाथ्रा गैया साजा हो दाय मावदोंब्ला रावबो जेबो बुङा दसे मानसिखौ हमनानै साजा होनायाव आयेन गथ'खौ साजा होजोब बुंदों खिन्थु नों मानो गावखो नोंनो सोर अथ'राइज खालामखो सोर गावखो सोर थोनदों फालाय बिदिलाय आइनाव बिदि नङा आरो थोनग्रा सोर बिलाय दा बेखौ साजा होनांगौ जाय थोनदों गावनाव जाय इनभल्भ दं बेखौ पानिशमेन्ट होनांगौ आरो बेखौ साख्रिनिफ्राय डिसमिस खालामनांगौ आंनि दाबिया बेसो आरो लोगोसे जायनोखि बे न'खर भिक्टिम जाबाय बे फेमिलिया दा बोरै थांनो हानो बिसि दं सासे फिसा गथ' दङ दा बोरै थांना थानो बोरै थांनांगौ बिसोरनो आर्थिक माने सहाय होनांगौ आर्थिक सहाय जाहाथे बिसोर न'खराव थांनानै थानो हायो बेखौ खालामनांगौ दानि गभर्नमेन्टआ बिदि नङा दायनिगिरि जागोन गभर्नमेन्टआ दाया मावबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावनि दायखौ दोनखोमानो थाखाय दिनै माने फरेस्ट डिपार्टमेन्ट गावदों होनना बुंना बायनाय बेथ' जाखाथारा नंखाथारा रावबो बिसास खालामा बेखौ बे बानायनाय बे गावखौ डिफेन्ड खालामनो थाखाय बानायनाय बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ सासे फुंखा बसुमतारी होननाय बारा बैसो जायाखै गथ' सासे गोनां हाबा जानायाबो 5 बोसोरल' जादों बेखौ गावथारदों बे बाथ्राखौ आं खोनादों खोनानाय लोगो लोगोनो आं खोब माने गाज्रि मोनदों दुखु मोनदों आं खबर लाहरदों मारै जामारदों दा जों जा खबर मोनो जोङो अथेन्टिक खबरखौ जों माने एक्जाक्ट खबरखौ जों बांसिन जों मोनो आरोखि जों फेब्रिकेटेड खबरखौ जों मोना दा जों डिटेल्स खबरखौ जों बांसिन जों मोनो दा जों गामिनिफ्राय खबर लायोब्ला गामि मोनसेयाव खबर माने मोजां खबर होयो आरो लोगोसे जायनाखि रिपर्टारफोर बिसोरनिफ्रायबो आं खबर लादों बिसोरबो मोजां रिपर्टिंखौनो होयो बेफोरबायदि खबरखौ आं लानानै नायबाय जे जा फरेस्ट डिपार्टमेन्टआ फुंखा बसुमतारी गावदों बे एखेबारे खोब अननाय जादों दिन दाखामोनफ्राव मुगैथावथाव आरो बे जघन्य खामानि बेखौ मुगैनांगौ दा आं मिथिनाय बादिब्ला फुंखा बसुमतारीया हाग्रायाव थांदों बे दंफां लायदों जानो हागौ बियो बेखौ बयबो सिखार खालामदों जायगा मानसिया खिन्थु बे जे दंफां लायदों दंफां लायग्रा बेहाबो गय भास दं बेबो नङा बेहा बेबो नङा दंफां दुलिबारि मावग्रा बेबो नङा बे लोगोफोरजों थांदों दंफां लायदों बेबो नों जानो हागौ खिन्थु बेबायदि होननानै दंफां लायदों होननानै नोङो जे मानसिखौ गावनांगौ अबे आयेनाव दं फालाय आयेनाव मानसिखौ गावनो मोनो नङा दाय थायोब्लानो गावो नामा दाथ' बानायनाय आं खबर मोनदों दाथ' बे बानायनाय फेब्रिकेसन खालामबाय जे माने गावलायदोंनो खुनु फरेस्टजों गावलायनाय खुनु माने 2 नम्बरनि मानसिफ्रा गावलायनाय बा दंफां लाइफांफ्रा गावलायनाय बिदि जों खुनु खोनाफेराखै जाफेराखै बिदि घटना जायोब्ला गावखौ बासायनो थाखाय डिफेन्ड खालामनो थाखाय बे बाथ्राखौ बुंबाय थायो बानायो दा बानायबाय बे माने गावलायदों होननानै एक्सुवेलि जायनाखि रिपर्ट मोनदों गावलायाखै आरो जायफ्रा 7 मानसि खारना गदों जों लोगोआव दङ बिसोरबो डिटेल्स बुंबाय बिसोरनिफ्राय जों खबर मोनदों दा बिसोरबो बुंबाय बिदि खुनु गावलायनाय खोथा गैया थांनाय फरेस्टआ गावदों ओमफ्राय गावसोर जेरैबायदि खारदों ओमफ्राय बे खाराखै बे जायनाखि फुंखा बे खाराखै नैबे माने गावथार जाबाय आरोखि दा अनुमान खालामदों
बेखौ हमनानै बेखौ हान्थु खरायनानै माने थुनानै गावदों बायदि मोनसे अनुमान खालामदों आरोखि।